खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेल नोंथांखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट साबजेक्टआनो जाहैबाय बिहाराव गथ' जोनोम होनायनि खरसा होनो हायैनि डाक्टारा गथ'खौ लाखिना दोनदों। बिहार रायजोआव मोनसे सोंखारि जाथाव जाथाया जानानै थाङो। बिहाराव सासे आइजोआ गथ' जोनोम होखांनायनि उनाव रां होनो हायैनि थाखाय सासे डाक्टारा गथ'खौ लाखिनानै दोनदों। रिपर्टनि बादिब्ला आइजोखौ एम्बुलेन्सजों फाहामसालिसिम लांबाय थानाय समावनो सासे गथ' जोनोम होयो आरो फाहामसालियाव सौहैनानै आरोबाव सासे गथ'खौ जोनोम होयो। देहा फाहामसालियाव जोनोम होनाय गथ'नि मासुला 7,000 रां होनो हायैनि थाखाय डाक्टारा गथ'खौ लाखिना दोनदों। बे जाथायनि बागै आइजोनि नखरा पुलिसखौ मिथिहोनायनि उनाव पुलिसा जेबो राहा लायाखै होननानै अजद थिखांदों। नैथियाव दङ फावखुंगुर सनु सूदनो UNDP निफ्राय स्पेसियेल हिउमेनिटेरियान बान्था होनाय जादों। फावखुंगुर सनु सूदखौ लकडाउननि समाव गावबा गाव न'आव थांफिननो नाजानानै आलाय सिलाय जानाय सुबुंफोरखौ गावनि गारि थि खालामनानै दैथायहरनानै मदद खालामनायनि थाखाय SDC स्पेसियेल हिउमेनिटेरियान एक्शन बान्थाखौ UNDP निफ्राय होनाय जादों। मख'नो गोनांदि आलाय सिलाय जानानै थानाय सुबुंफोरखौ हेफाजाब खालामनायजों लोगोसे सनु सूदआ लकडाउननि समाव खामानि गोमाजानाय सुबुंफोरनो खामानि होनाय, उन्दै गथ'फोरखौ सोलोंथाइ होनाय बायदिबो खामानि मावनायनि थाखाय बे सन्मानखौ होनाय जादों। थामथियाव दङ एन'खा हादैनो मिरु UPPL नि नेहाथारि बिबान होबाय। थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव बर' हारिनि थाखाय BTR गोरोबथा जानायखौ आबुं मावफुंनो थाखाय NDAPR नि बारग' इनफरमेशन एन्ड पाब्लिसिटि सेक्रेटारि एन'खा हादै बिथाङा NDAPR हानजानि माखासे बारग' दैदेनगिरिफोरखौ लानानै प्रमद बर' दैदेननाय UPPL हानजायाव हाबनायनि उनाव एन'खा हादै बिथांनो UPPL हानजाया मिरु UPPL नि नेहाथारि बिबान होबाय। ब्रैथियाव दङ जब कार्ड केलेंकारिनि सायाव UPPLआ सोमावसारगोन। दिनैनि अक्ट'बराव UPPL दोलोनि बानजायनायाव महात्मा गान्धी हादरारि गामियारि थिसनथाइखौ थिरांथा खालामनाय बिथांखि 2005 सुंद'बै MGNREGA थामहिनबा जब कार्ड केलेंकारिनि सायाव CBI नायबिजिरनायखौ हास्थायना जाख'नायाव लोब्बा थानायखौ गोख्रैयैनो साजा होनो थाखाय दाबिना आरो जायफोर सुबुंनि जब कार्ड आरो बेंक पासबुकफोरखौ लांदोंमोन बेफोरखौ होफिननो दाबिनानै UPPL जिल्ला आरो ब्लक गौथुमफोरा BTRनि मोनब्रैबो जिल्लायाव गोख्रों सोमावसारगोन। बाथियाव दङ नलबारियाव सिखावफोरा सासे आइजोनि 2 लाख रां सिनानै लांदों। गोबाव साननि उनाव फिन नलबारियाव साननै समावनो सिखावफोरा रां सिनानै लांनाय जाथाया जादों। बाक्सा जिल्लानि उर्मिला देउरि मुंनि आजिरा मोननाय सासे नार्सआ नलबारि SBI निफ्राय 2 लाख रां दिहुननानै स्कुटिजों बिमा फिसाजो जयै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो नलबारिनि मस्जिद सकनि सेराव गोबारै बाइकजों फैनाय सिखावा रांनि बेगखौ सिखावनानै लाङो। लांजानाय बे बेगआव गासै 2 लाख रांजों लोगोसे बेंकनि पासबुक आरो बायदि बायदि फोरमान बिलाइफोर दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।